साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ गिबियावनो आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय जासिहरबाय लोगोफोर। आं गोबाव जाबाय सानब्रैसो जाबाय आं भिडिअ होयैया। आं खालि सर्ट भिडिअल' होबाय थादों। आं मानो भिडिअ होआखै थाम्बनेइलावहाय लिरखादों आङो एसे गोबाव जाबाय आङो। मानोना भिडिअ होयैनि जाहोन दङ। जेनेबा नोंथांमोनाबो बुंबानो जाबाय, गोसोआ जुदि गाज्रि जायोब्ला, गोसोआव जुदि मालाबा बेङा बेङा जायोबा, दुखु थाबाय थायोबा, नोंथांमोनाबो सोरजोंबा रायलायनो सुखुनाय नङा, मोजां मोननाय नङा, बा लोगोफोरजोंबो थानो गोसो जाया, हारसिङै थानो गोसो जायो। बेबायदि समाव माने गावनि दुखुखौ गुबुननो फोरमायनो बायो आरोखि। माने बेबायदि मोनसे काहानि आंनि जिउआव जादों, दासिमबो जोबाखै। एक्सुवेलि बे काहानिया मानो थाखाय आं भिडिअ लाबोनो गोसो गैयै जादों, भिडिअ बानायनो मानो थाखाय आं गोसो गैयै जादों, मेन काहानिया मानि थाखाय आं बेफोरबायदि जादों, आं बे गासैबो बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेरावहाय आङो नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय माने खिथानो एसे थान जासिगोन। खिन्थु खिथाजोबगोन आं जेरैबाबो खिथाजोबगोन, नाथाय समखौ आं नेदों। मानोना दा जुदि आङो बुंफ्रुयोब्ला आंनि थाखायनो माबा मोनसे बियो झामेला जानो हागौ आरोखि आंनि जिउआवहाय। दा बेखौ लानानै आं मा काहानि जादों, मा जादों, आंनि आफाया फन खालामनानै आंनाव सोंहरदों, जे बुंहरदों आरोखि ना, माबा मोनसे जादों नामा, आं बिराद गाज्रि सिमां नुदों, मा जादों होननानै आफाया आंखौ सोंहरदों। ओमफ्राय आफाया आंनाव फन बुनाय लोगो लोगो आं बिराद मेगनाव मोदै गदों। आं गारिजों गुबुन दाबसे थांगासिनो दंमोन। ओमफ्राय आफानि बेबायदि सिमां गाज्रि खिथाहरनायाव होननानै आङो बिराद माने मेगनाव मोदै गबाय। ओमफ्राय लोगोफोर दंमोन आंजों गारियावहाय। ओमफ्राय आं बिसोरखौ मिथिजानो गिनानै आं गोसोखौ दाद लाबाय आरो आं आफाखौ बुंहरबाय, जानाया एसे जादों, ओमफ्राय आङो दा खिथाथ'नो हाला, गथिखे दे जेबो नङा, आं गुबुन मोनसे जायगायाव थांगासिनो दङ, फनखौ दोनथ'दो, जेबो नङा होननानै आं आफाखौ गोसोखौ दाद खालामहरदों आरोखि। माने नोंगौ, आंबो मिथियो एसे एनै माबा मोनसे जिउआव माबा मोनसे जानो नागिरबा न'खराव माने आंनो दुखु थाबाय थायोब्ला, जेनेबा सोरनिबा फिसाया जुदि माबा मोनसे दुखु थाबाय थादोंब्ला, बिनि आत्माया माबा मोनसे बे देहा जिउआना बै बिमा बिफानि गोरबोआव माने जाखांफ्लेहैबाय थायो आरोखि। माबा मोनसे जाहैयो, बिथांमोना बिसोरो थाल मोनहैयो आरोखि, आरो बिसोरजों सिमाङाव गेलेयो। बे बाथ्राया सैथो। जेरै आंनि आफानियाव सिमाङाव दा गेलेहैदों, आं मा जादों, मानोना आं दिनै आं जि जायगायाव दङ बावहाय माने माखासे जाथाय जानानै थांदों। ओमफ्राय दिनैसिमबो माला मा क्लियार जागोन बुंनो हाया आरोना। दा जाथाया मा, आं नोंसोरखौ सिगाङावनो बुंदों, आंनि भिडिअ लाबोयैनि जाहोना बेनो। आङो भिडिअखौ होजोबगोन, मानि थाखाय जेन'बा आं भिडिअ होनो हायाखै, आं मा जाथायाव जानानै दंमारो, आंखौ सोर मा खालामदों, माब्रै जानो नागिरदों, आं सोरजोंबा नांलायदों ना खमलायदों ना बुलायदों ना माबा मोनसे जादों ना मादों, बेफोर गासैबो भिडिअखौ आं लानानै फैगासिनो दङ। आङो नैबे मासाव हानाय नङा, आं आगस्ट' मासाव लाबोगोन। आं आगस्ट' मासाव आं डिटेलै बाथ्राफोरखौ आं बुंगोन, नाथाय बेखाय आं दा बुंथ'नो हानाय नङा। मानोना आं जायगायाव दङ, मानोना बेफोरनि सायाव आं डिटेल बुङोब्ला आंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे प्रब्लेम जानो हागौ आरोखि। दा बे आरो दा प्रब्लेमखौ आङो दा प्रब्लेमनि गेजेरजोंबाबो आं फेस खालामगासिनो दं। दा आं खुनु मोनसे फावसयनाय गैया, माने माबानाय गैया, आं थागासिनो दङ, आं जेबो फावसयाखै। खिन्थु जाथायनि थार बाथ्राखौल' आङो बुंनो हाथ'नाय नङा आरो दा। मानोना जाथायनि थार बाथ्राखौ दा बुंनायाबो सम्भब नंखाया। जुदि आं दा जाथायनि थार बाथ्राखौ बुङोब्ला बिराद गिदिर मोनसे आरो जाथाय माने सृष्टि जाबावगोन आरोखि, जोनोम मोनबावगोन। ओंखायनो आं दा बुंथ'नो हानाय नङा। बुंगोन, आं गासैबो बाथ्राखौ बुंगोन। ओंखायनो आं बै समखौसो नेनानै दङ, जे आं माब्ला बे बाथ्राखौ बुंथ'नो हागोन। मानोना बुंथ'नो मोनाबानो आंनि गोसोआबो गोजोननाय नंखायाखा। गथिखे माब्रै बेफोरो जानायमोन, मा उद्देশ্যआव मा जाया, बबे बिसयखौ लानानै माने बबे टपिकनि सायावहाय बाथ्राया जादों, सोरजों मा जादों, सोरजोंबा नांलायदों नामा, सोरजोंबा बुलायदों नामा, बे आरो आं ओरैबायदि असान्थि दाखालिनिफ्रायनो खुनु जाबाबो लोंबाबो सान्थि गैया, जानो ओंखामखौनो जानो बायो, उन्दुनो ओंखारा, उन्दुनो नागिरबाबो मेगनासो सागुलायो, माने सानबाय बायनो बिदि जाबाय। ओमफ्राय ओरैबो जाया, बेराफारसे आं न'आवबो खिथाहरनो हाला, आं न'आवबो माने खिथाहरनो हाला। आं माखासे बाथ्राफोरखौ आं न'जों डाइरेक्टलि आं शेयार खालामो नालाय, आंनि सासे लोगोजों आं शेयार खालामो। आंनि जाथायनि गासैबो बाथ्राखौ आं सासे लोगोनो खिथाहरजोबखाबाय। गामिनिनो सासे लोगोनो आं खिथाहरजोबदों जे जाथाया आं मा जादों, बे बाथ्राखौ आङो लोगोनो खिथाहरखाबाय आरोखि। उनाव जुदि माबा मोनसे जायोब्ला बिथाङानो क्लियारलि माखासे बाथ्राखौ बुंनो हागोन आरोखि। आरो जुदि माबा मोनसे जायोबा नोंथांमोना आंनि मबाइलखौल' मबाइलावल' खेवनानै नायबानो मोनगोन आरोखि। मानोना गासिबो माखासे प्रुफफ्रा आंना मबाइलाव थाजोबो नालाय,
आं सोरजों माबा जादोंबा माबा मोनसे जादोंबा आं मबाइलाव रेकर्ड लायो आरोखि आं साउन्ड रेकर्डिं खालामनानै दोनो सोरजोंबा रायलायनाय माबा मोनसे जानायदोंबा बिजों रायलायनांगौ जायोब्ला माबा मोनसे खालामनांगौबा आं साउन्ड रेकर्डिंखौ अन खालामखायो साउन्ड रेकर्डिंखौ अन खालामनानै आं दोनो आरोखि बे आरो ओमफ्राय बेनिफ्रायसो आं रायलायो बिजों माबा मोनसे खालामो आजिखालिथ' नोङो माबा मोनसे नांगौबा प्रुफ बियोना बयबो प्रुफ नांगौ प्रुफ हो बेफोरबायदि बुङो नालाय स' प्रुफ होनो हायाबानो जों गेजेन जायो दा बेनिखायनो प्रुफखौ माने बिथा खालामनानैनो आंखौ बेबायदि खालामनाय जादों आरोखि लोगोफोर स' आं भिडिअखौ गोलाव लाबोथ'ला नायनि आं दा मोनाबिलियाव मा भिडिअ लाबोनो हाया खिन्थु नायनोसै दिनै एसे गोसोखौ एसे फ्रि मोननायखाय आङो भिडिअखौ बानायबाय फुंजानि सिखारनानै दा मिथिथ'नो हाला आरोना लोगोफोर नेनानै थादो आङो थार बाथ्राखौ खिथाजोबगोन जाथाया माबा जादों आंजोंल' नङा आं सासे लोगो दंबावो माने जों सानैनि गेजेराव बेफोर जाथाया जादों आरोखि दा जों सानैबो सान्थि गैया जों सानैबो जानो लोंनो सान्थि गैया बे आरो जानानै दं आरोखि जोङो ओरैबायदि गाबु खुङो जों माने जानांबाय नेनानै दं समखौ लोगोफोर नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आं डिटेल बाथ्राफोरखौहाय सम फैनाय लोगो लोगोनो खिथानानै होजोबगोन थेंक इउ